मा नोंथाङा एसे साननानै नायबायना जोंनो मानो पेन्सिलनि जायगायाव पेनखौ होनाय जायो जेब्ला जों क्लास गिदिर जालाङो क्लास 6 जालाङो जोंनि बैसोआबो गिदिर जालाङो अब्ला जोंनो मानो पेन्सिलनि जायगायाव पेनखौसो होनाय जायो नोंथांमोना बेबायदि साननो जानो हागौ जोङो दायो रोंनाय जाबाय जोङो जा लिरो जोंनिया बेनो जाखायो होननानै नाथाय बेबायदि ओंथि नङा लोगोफोर बेनि ओंथिया गुबुनसो बेनि ओंथिया जाबाय ओरैबायदि खोनासं फार्स्टनिफ्राय आं बुंलांगोन जोङो जेब्ला गिदिर जायो आरो जोङो देरनो हमोना जोङो बे समनिफ्राय जोङो पेनजों लिरो जोङो पेनजों लिरबाथाय माबाफोर गोरोन्थि जायोबा जोङो बेखौ जों दानफिननो हाया नाथाय जोङो पेन्सिलजों लिरबा जोङो जा गोरोन्थि जायो जों बेखौ राबारजोंनो उगारफिननो हायोमोन नाथाय जोङो बे पेनजों लिरबा जोङो बेखौ उगारफिननो हाया जोङो दाननासो होनो गोनां जायो बेनि ओंथिया बेसो जोङो जा गोरोन्थि जायो जों बेखौ दाननासो होनो गोनां जायो बेबायदिनो बेनि ओंथिया जाबाय जोङो माबाफोर गोरोन्थि मावोब्ला जोंनि जिउआवबो जोङो बेखौ बावगारनोसो नांगौ दिनै आदाया जेनेबा मोनसे एक्सिडेन्टआव थैबाय दा नों बे थैखांनाय एक्सिडेन्टखौ नोंथाङा उगारफिननो हागौ नोंथाङाथ' बेखौ उगारफिननानै मोजां खालामफिननो हाया बेखौ नोङो दाननासो होनो गोनां जागोन बेखौ नोङो बावगारनोसो गोनां जागोन बेबायदिनो बेनि पेन्सिलनिफ्राय पेन बाहायनाय बेनि ओंथियाबो बेबायदिनो जोंनो उन्दै समाव बे गियानखौ होनाय जाया जों जा जिउआव मा खालामो जों बेखौ बेरै जों बे उन्दै समाव जों जेबो रोंनाय जायाना बेनिखायनो जोंखौ क्लास 6निफ्राय जोंखौ बे लेसनखौ फोरोंलांनाय जायो जोङो जा गोरोन्थि मावो जों बेखौ बावगारनांगौ माबाफोर गेदेर गोरोन्थि मावोब्ला जों बेखौ बावगारनांगौ जों बेयाव बे टेनसनखौनो लानानै जोङो टेनसन खालामबाय थायोबा जोङो जिउआव जेबो दावगाहैनाय नङा होननानै बेनिखायनो जोङो दा प्रेजेन्टआव जि मावो बेनो फिउचाराव थाङो बेनिखायनो फिउचाराव जाहैयो नोङो दा जि खस्थ' खालामदों बेखौ नों उनाव फिउचाराव मोनगोन बेनिखायनो नोङो दा जेसे हायो गावनि थांखिसिम सहैनो नाजानांगौ बेनिखायनो नोंथाङा जेसे हायो एसेनो सोलोंनो नाजानांगौ लोगोफोर अब्लानासो नों फिउचाराव नोंनि जा थांखि बेयाव नों सहैगोन नोंथाङा दायो प्रेजेन्टआवनो बेफोरबायदि जालांनाय पास्टआव जि जालांनाय बेखौनो टेनसन खालामबाय थायोबा माब्लाबाबो नोंथाङा फिउचाराव मोनहैनाय नङा थेंक इउ